फिन खहा जाफिनगोन नामा बे खेबाव बादामालिजों सोमोन्दो गोनां कर'ना मोनसे गोदान भाइरासनि थाखाय चीनआव मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिदों सुलुंनि बायदिब्ला बे समाव फ्लु बायदि लैखोनफोरजों लोगोसे सुबुं मेटानिउमो भाइरास HMPV नि केसफोरा गोख्रैयै बांदों जायनि जाहोनाव कोविड बायदि महामारिनि गिनाया फिन नुजाफिननो हागौ बावैसो सान सिगां कर'ना जिउसानि गिख्रंथाव साग्लोबसारनाया गासै मुलुगखौनो सोमावग्लुंदोंमोन चीनआव सोमजिनाय बे जिउसाया सासेनिफ्राय गुबुन सासेनाव गोसारदोंमोन जायनि जाहोनाव लाख लाख सुबुंफोरनि जिउ लादोंमोन आथिखालाव चीनआव मोनसे गोदान कर'ना जिउसा मोननाय जादों जायनि मुङा HKU5CoV2 बे जिउसाखौ बादामालिफोरनावबो मोननाय जादों आरो बेवहाय मानसिनाव सन्देरनायनि गोहो थानो हागौ बे गोदान भाइरासआ मुलुगनि बिगियानगिरिफोर आरो सावस्रि रोंग'साफोरखौ सांग्रां खालामदों माखासे सुबुंफोरा बेखौ बादामालि कर'ना भाइरास होननानै बुंदों HKU5CoV2 जिउसाया बादामालिफोरनिफ्राय जोनोम जादोंमोन बबेखानि बिगियानगिरिफोरा फोथायो दि बियो गुबुन जुनारनि गेजेरजोंबो सुबुंफोरनाव सन्देरनो हागौ बे जिउसाया MERS जिउसानि मोनसे लेङाइ रोखोमजों सोमोन्दो गोनां जायनि सिगाङाव गिख्रंथाव फोरमान जादोंमोन बिगियानगिरिफोरा सांग्रांथि होदों दि HKU5CoV2 आ सुबुंफोरनाव सन्देरनो हागौ बेनिखायनो बेनि सायाव आरोबाव बिजिरसंनाया गोनां बे गोदान जिउसानि गोसारनायखौ होबथानो थाखाय हादर गेजेरारि नायगिदिंनाय आरो सांग्रांथि बांहोनायनि गोनांथि दङ बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं SSC आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं SSC आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ CHSL का प्री क्लियर हुआ फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं SSC रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोर दा बाहायनायानो एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माला मा जानाय जिउ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कोर्स फीस स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन